माखौ रायजो बुङो आयै? नों आंखौ मा गाबज्रियो? आयै। संगिनाबो दं फिल्माव। बियो मा? दख'ना। जोंनि हारिनि रावा मा? बर'। गावनि बिमानि राव आरो गावनि हारिमुनि सिनायथिजों बिखाफोर दानना थांनानै थानायनि मोन्थायखौनो रायजो बुङो। जोंनि हायाव जोंहा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मोनसे मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ सोरबा आसामनि सीएम, भारतनि पीएम एबा प्रेसिडेन्टबाबो सेख'नो हाया। जिउ होगोन, जों थै होगोन, थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन। जय बर' हारिनि जय! सिगां समाव जों बर'फोरा हाथियारजों गेलेयाखैमोन। जोंनि मोन्थायखौ मोननो अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन। नाथाय जों बर'फोरखौ हाथियारजों गादबदों। गोबां जायगायाव जों बर'फोरा जिउ गोमानांबाय, रान्दि जानांबाय, जिनाहारि खालामजाबाय। जोंबो बिनिखायनो हाथियारजों फिननायखौ होफिननांगोन। मोन्थायखौ मोजाङै बिनायाव होआब्ला आरो जोंखौ गावथारोब्ला जोंबो नोंसोरखौ गावथारगोन। बे थाम्फै मासे बुथारनाय पुलिसफोरजों खामानि जाया। সোনকালে আঁতৰি যোৱা, নহ'লে চবকেইটাক এনকাউণ্টাৰ কৰিম। नोंथ' जों हाथियार बानायनायखौ पुलिसनि खोन्थाहैदों। साला जोलैनि हांगार। जोलैनि हांगार मुं होनानै बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गावजों गाव बुथारलायनाया, गावथारलायनाया बेनो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबोखादों। नों बेखौ गावथाराब्ला बे नोंखौ गावथारगोन। अब्ला नों मा खालामगोन? दहाय लोगो मोनब्ला आंनो मोनसे खोथाखौ आद्रा दोन्दोंमोन। बर'फ्रा दाबो मानो आलादा बड'लेण्ड रायजो मोना? हमजाथाखौ हमनांगौ, गावजाथाखौ गावनांगौ। जायगाखौ संबाय। गारिखौ बेबायदिनो सालाय। आफा, नोंथ' जोंखौ खांदों फेदेरदों, नाथाय बै जोंखौ लानानै फैग्राया सोरमोन? नोम्फाखौ थगायदों नों। बे मानसिखौ फोथायखेबस' खालामदों राजनितिकआव। राजखान्थियाव मोनथाम जिराद दं। जांग्रिखां लेप रां, बोलो आरो सोलो। रां आरो बोलोखौ नैबे सोलोआ सालायनो रोंनांगोन। अब्लानो बेरेख हान्जाखौ फेजेननो हायो। नों मानोथो खिन्थाना लायाखै जांग्रिखां होननानै? इसेबां गोबाव नों बहा दंमोन आबै? आंखौसो मा? मोदोमनि सानायनिख्रुइ गोसोनि सानाया देरसिन। मोदोमाव साहोग्राखौ निमाहा होनो हागौ, नाथाय गोसोआव साहोग्राखौ निमाहा होनो हाया।
কেতিয়াও বড়োলেণ্ড নাপাব শালা बर' जाति শালা कुत्ता जाति आंखौ राय नों आंखौ बु आंनाव साया नाथाय आंनि हारिखौ दाराय आरो दाबु आंनाव सायो आंनि गोसोआव सायो बर'नि थै थानानै बर'नि थै लोंग्रा मानसि नङा आं बर'